खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअआव आं निहा ब्रह्म। खुलुमबाय आं ज्योति बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बिटिसिनि सा 12 मावफुं सोद्रोमाया समायखिरा लाबाय। एसआइटिआ हांख्रायनाय बांसिन सुबुङानो सावरायनायाव बाहागो लाया। सिआइडिनि मावख'आव हाजिर तन्मय फुकन आरो अभिमन्यु तालुकदार। मंगलियानि हादरगिरिया गिबि खेबनि थाखाय भारतआव दावबायदों। 15 साननि समायसीमाजों दब'का हाग्रा ओनसोलनि 1200निबो बांसिन नखरफोरखौ होखारनायनि नटिस। हायुङारि मानास हाग्रामाजों गोथौ सोमोन्दो दंमोन जुबिन गार्गआ। मोनसे फन कलावनो मोननो हागोन अरुणोदय बिथांखिनि रां। दानिया फैदो आबुं रादाबाव। हाग्रामा महिलारि दैदेननाय बिटिसि सोरखारा दिनै आबुं महर मोनबाय। दिनै सा 12 मावफुं सोद्रोमाफोरखौ समायखिरा लाहोनायजों लोगोसे हाग्रामा महिलारिनि केबिनेटआ आबुं जायो। बिटिसि सेक्रेटारियेट मावख'आव मोनसे जर'खा हाबाफारिनि गेजेरजों दिनै सा 12 मावफुं सोद्रोमानो समायखिरा लाहोनाय जायो। दिनै मावफुं सोद्रोमा महरै समायखिरा लानाय एमसिएलएफोरा जादों मृत्युंजय नार्जारी, मुनमुन ब्रह्म, रबिराम नार्जारी, देरहासात बसुमतारी, प्रकाश बसुमतारी, पानिराम ब्रह्म, धीराज बरगयारी, बेगम अख्तरा अहमद, आगस्टास टिग्गा, गणेश कसारी, लोमस्राव दैमारी आरो प्रेस मुसाहारी। सा 12 मावफुं सोद्रोमानि समायखिरा लानाय हाबाफारियाव आसाम सोरखारनि केबिनेट मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा, बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि डिपुटि चिफ रिहन दैमारी, बिटिसि एलएनि बुंथिगिरि श्रीदीप दैमारी, सायख'जानाय एमसिएलएफोर, गोबांसा सोरखारि मावख'गिरिफोर आरो हांख्रायजानाय गेदेमा सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि सा 12 मावफुं सोद्रोमाफोरनो बिफाननो राननानै होनाय जाबाय। हाग्रामा महिलारिया गावनि आखायाव पिडब्लिउडि, एनआरडि, फाइनेन्स, स्पर्ट्स एन्ड युथ वेलफेयार, कालचारेल एफेयार्स, डब्लिउपिडिएनबिसि, आइबिए, जिएडि, एमसिएलएडि आरो गुबुन गुबुन बिफानफोरखौ लाखिनानै केबिनेटनो बिफान राननाय जादों। फारिलाइ बायदियै बिटिसिनि डिपुटि चिफ रिहन दैमारीनो एग्रिकालचार, मृत्युंजय नार्जारीनो ट्रेन्सपर्ट, मुनमुन ब्रह्मनो आर्बान डेभेलपमेन्ट, रबिराम नार्जारीनो इडुकेसन, देरहासात बसुमतारीनो हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार, प्रकाश बसुमतारीनो ससियेल वेलफेयार, पानिराम ब्रह्मनो फरेस्ट एन्ड वाइल्ड लाइफ, धीराज बरगयारीनो सयल कनजारभेशन, लिगेल मेट्रलजि, बेगम अख्तरा अहमदनो पिएचइ, आगस्टास टिग्गानो एनिमेल हासबेन्डारि एन्ड भेटेनारि, गणेश कसारीनो इरिगेशन, लोमस्राव दैमारीनो लेन्ड रेभिनिउ एन्ड डिजास्टार मेनेजमेन्ट आरो प्रेस मुसाहारीनो वाटार रिसोर्स बिफानखौ होनाय जादों। मख'नो गोनांदि बे फारिलाइखौ हाग्रामा महिलारिनि राइटिं पेनआव फोसावनाय जादोंब्लाबो नोजोरथावै हाग्रामा महिलारिनि सागान गैया। जुबिन गार्गनि सोमोनांथावै जिउ गोमानाय जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो थानाय एसआइटिआ नायबिजिरनायनि सायाव सावरायनो थाखाय गोबांसा सुबुंफोरखौ हांख्रायदों। नाथाय माखासे सुबुङानो एसआइटिनि हांख्रायनायखौ नेवसिगारदों। रिपर्ट बादिब्ला जुबिन गार्गनि जिउ गोमानाय जाथायखौ नायबिजिरनायनि सायाव सावरायनो थाखाय एसआइटिआ सा 15 सुबुंफोरखौ हांख्रायदों। नाथाय सा 7 सुबुङानो एसआइटिनि बे हांख्रायनायखौ नेवसिगारदों आरो बिसोर सावरायनायाव बाहागो लानाय नङा। एसआइटिनि हांख्रायनायखौ नेवसिनाय सुबुंफोरा जादों आसुनि गाहाय बोसोनगिरि डक्टर समुज्जल कुमार भट्टाचार्य, आफादगिरि उत्पल शर्मा आरो गाहाय नेहाथारि समीरन फुकन। जुबिन गार्गजों लोगोसे थाग्रा आरो खामानि मावग्रा राहुल गौतम शर्मा, जर'खा थुनलाइगिरि अनुराधा शर्मा पुजारी, फणीन्द्र देब चौधुरी आरो खौरांगिरि राजदीप बाइलुं बरुवायाबो बे सावरायनायाव बाहागो लानाय नङा आरो एसआइटिनि हांख्रायनायखौ थारलायै नेवसिगारदों। बेनिखायनो एसआइटिनि हांख्रायनायखौ नेवसिगारनाय सुबुंफोरनि बिबाङा आरोबाव बांबावनो हागौ होननानै मिथिनो हानाय जादों। मख'नो गोनांदि जुबिन गार्गनि जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो थानाय एसआइटिनि हांख्रायनायाव सावरायनो गोनां बे मेला आसाम पुलिसनि गेस्ट हाउसआव जागोन। बे जर'खा मेलखौ दिनै बेलासे 4 रिंगायाव थि खालामनाय जादों। सिआइडिनि मावख'आव हाजिर जाबाय तन्मय फुकन आरो अभिमन्यु तालुकदारआ। मख'नो गोनांदि आसामनि हादरक जुबिन गार्गनि सोमोनांथावै जिउ गोमानाय जाथायनि सायाव सिआइडिनि नायबिजिरनाया गोख्रोङै सोलिगासिनो दं। बेनि गेजेरावनो सिआइडिआ समान जारि खालामनाय बायदियै जुबिन गार्गआ रुंसारि जानायनि 200 साननि उनाव सिंगापुरनिफ्राय आसामाव फैनानै सिआइडिनि मावख'आव हाजिर जाफैदों तन्मय फुकन आरो अभिमन्यु तालुकदारआ। मख'नो गोनांदि सिंगापुर याट पार्टीनि बानजायगिरिमोन तन्मय फुकनआ आरो अभिमन्यु तालुकदारआ सिंगापुराव आसाम एस'सिएशननि आफादगिरि। बिसोर सानैबो सुबुङा सिंगापुरनि याट पार्टीआव जुबिननि सायाव जानाय जाब्रबथायनि समाव जाथायसालियावनो दंमोन एबा
जुबिन गार्गआ हरखाबै जिउ गोमानाय समाव तन्मय आरो अभिमन्युआ थावनियाव दंमोन। मिथिनो हानाय बायदिब्ला सिंगापुर आसाम एस'सिएशननि सा 7 सोद्रोमाफोरा दासिम CIDनि मावख'आव हाजिर जाबाय। समबारखालि सिद्धार्थ बरा, परिकित्र शर्मा आरो जलंसाद बसुमतारिया CIDनि मावख'आव हाजिर जानानै SITनि जेरायाव मोगा-मोगि जादोंमोन। मंगलियानि हादरगिरि खुरेलसुख उखनाया सानब्रैनि हाबाफारि लानानै भारतआव दावबायफैदों। मंगलियानि हादरगिरिखौ दिनै बिरखं गाथोनाव बरायहैयो अख्रां हान्थामेलानि बिफाननि रायजो मन्थ्रि मुरलीधर महना बरायो। मख'नो गोनांदि मंगलियानि हादरगिरिजों लोगोसे केबिनेट मन्थ्रिफोर, पार्लियामेन्टनि सोद्रोमाफोर, गागि मावख'गिरि, फालांगिरि आरो हारिमुआरि थान्दैफोरखौ लाफानानै मोनसे गोजौ थाखोनि थान्दै हान्जाया भारतआव फैदों। मंगलियानि हादरगिरि खुरेलसुख उखनाया दिनै गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिजों लोगो हमो। बे जथुमाव मोननै हादरनि दैदेनगिरिया सावरायनो गोबां गोरोबथायाव सागान होनो हागौ होननानै मिथिनो हादों। बेनि अनगायैबो दिनै मोनाबिलियाव हादरगिरि भवनाव हादरगिरि द्रौपदी मुर्मुखौ लोगो हमगोन मंगलियानि हादरगिरिया। बेखौबो मख'नो नांगोन दि भारत आरो मंगलियानि गेजेराव राजथान्दैयारि सोमोन्दोआ 1955 मायथाइयाव गायसनजादोंमोन। थांनाय 7 जिथाइयाव मोननै हादरनि सोमोन्दोआ गोख्रोंसिन जादों। बे समाव मोन्नैबो हादरनि गेजेराव गोरोबलायनाया रैखाथि, खनि खारिथि बिरोंदामिन, सोलोंथाइ, सावस्रि जोथोन आरो हारिमुआरि हेफाजाबजों लोगोसे गुबुन गुबुन बिथिङाव गोसारदों। हजाय हाग्राखोन्दोआ दब'खानि सिङाव थानाय यमुना मैदान रिजार्भ हाग्रामायाव मोनसे मख'जाथाव होखारनाय हाबाफारि लादों। गोबाव समनिफ्रायनो सोलिबोनाय आयेन बेरेखा थाखुलिफोरनि सायाव नोजोर होनानै होखारनायनि राहा लादों हाग्रा बिफाना। बिफाननि मावख'फोराव फोरमायनाय बायदिब्ला हाग्रानि हायाव न' लुनाय 1250 नखरफोरखौ होखारनायनि नटिस होनाय जादों। अपारेशन जायगानि सिगां बिसोरनो गाव गोसो जानानै जायगा नागारनो थाखाय 15 साननि सम होनाय जादों। बे होखारनाय हाबाफारिया रिजार्भ हाग्रा ओनसोलनि सिङाव थानाय उटमारी, जमुना गाव निगम आरो खाथि खालानि गुबुन गामिफोरजों लोगोसे गोबां गाहाय ओनसोलफोरखौ लाफागोन होनना मिथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला हाग्रा बिफाननि बिफानगिरिफोरा थांनाय माखासे समनिफ्रायनो दखल खालामनाय हाखौ फोथांफिननो आरो ओनसोलनि आबहावायारि समानथिखौ रैखा होनो थाखाय बे हाबाफारिनि थाखाय साखा-फारा जागासिनो दं। जायगानि थागिरिफोर आरो गोबां सुबुंफोरा बुंदों दि बिसोर बे ओनसोलाव गोबां बोसोरनिफ्रायनो थाबोगासिनो दं। बिथांमोना जानो गोनां बेदखल जानायनि सायाव जिंगा सिदों। नटिस फोसावनायनि उनाव गोहोम गोग्लैनाय नखरफोरनि गेजेराव गोबां बिबांनि जिंगा आरो बेले-बेजे सोमजिदों। गोसो जाब्लानो हायुङारि मानास हाग्रामायाव फैयोमोन जुबिन गार्गआ। हायुङारि मानास हाग्रामा दावबायनो फैनानै खेबनै मोनानि आलासि जाफैदोंमोन मानासनि बासबारि रेन्जनि सिखिरि कटेजआव। खौरांनि गेजेरजों जुबिन गार्गआ मानासआव फैनाय बाथ्रा बुंनानै गोसोखांदों सिखिरि कटेजनि बिगुमा शक्ति सिंहआ। खेबसे हायुङारि मानास हाग्रामायाव जुबिन गार्गआ जिप साफारि खालामबाय थानाय समावनो जुबिन गार्गनि गारिखौ नुनानै होसोदोंमोन मासे गिदिर गान्दाया। जुबिन गार्गआ गेदेर गान्दाखौ "गो बेक" होननानै बुंनायाव थांफिनदोंमोन गेदेर गान्दाया। हायुङारि मानास हाग्रामाखौ लानानै जुलु मुंनि मोनसे फिल्म बानायनायनिबो थांखि आखायाव लादोंमोन जुबिन गार्गआ। नाथाय जुबिन गार्गनि अबथिरा रुंसारि जानायाव आद्रा जानानै थालांबाय बिथांनि गासैबो सिमां आरो थांखिया। मख'नो गोनांदि गासै आसामनि थागिबिफोरा जुबिन गार्गनि थैनायनि न्याय नागिरनानै कटेजनि बिगुमा शक्ति सिंहआबो आसाम सरकारनि सेराव जुबिन गार्गनि थाखाय न्याय लुबैदों। अरुणोदय बिथांखिनि मुलाम्फागिरिफोरनि थाखाय गेदेर खौरां। जुदि अरुणोदयनि रां हाबाखै, जिंगानो गोनां नङा। दानिफ्राय मोनसे फन कलावनो मोननो हागोन अरुणोदय बिथांखिनि रां। मख'नो गोनांदि रायजोनि माखासे आइजोफोरा अरुणोदय बिथांखिनि रां मोननो हायाखैमोन। अरुणोदयनि 1250 राङा माखासे मुलाम्फागिरिफोरनि बेंक एकाउन्टआव हाबाखैमोन। बेखौ नोजोर होनानै मोनसे हेल्पलाइन नाम्बार फोसावनाय जादों। आसाम सोरखारनि राङारि बिफाना फोसावदों बे हेल्पलाइन नाम्बारखौ, जाय नम्बराव मोनसे फन कल खालामनानैनो मोननो हागोन अरुणोदयनि रां। बे हेल्पलाइन टल फ्रि नाम्बारानो जादों 1800-2026-6252। जायफोर आइजोनि बेंक एकाउन्टआव दासिमबो अरुणोदयनि रां हाबाखै बिसोर थाबैनो कन्टेक्ट खालामनो हागोन आरो गावनि अजदखौ होनो हागोन। मख'नो गोनांदि थांनाय 7 अक्ट'बर खालि अरुणोदयनि रांखौ सोरखारा सोनानै हरदों। नाथाय रायजोनि माखासे मुलाम्फागिरिफोरनि एकाउन्टआव बै राङा हाबफैयाखै। जाउनाव मुलाम्फागिरिफोरनि गेजेराव गिखांनाय थासारिया सोमजिदों। नाथाय जिंगानो गोनां नंला। 1800-2026-6252 नम्बराव फन खालामनानैनो मोननो हागोन अरुणोदयनि रां। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।